रुंसारि लेहराम बर' मानगोनां बिथां सारा जोंनि गेजेरनिफ्राय हरखाबै आनज्रायलांदों। दिनै बिथांनि गोसोखांथियाव तामुलपुर जिल्ला UPPLनि मोनसे जोलुर बादायलायनाय होनाय जादों। बे बादायलायनायाव बाहागो लानो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों। एसे सिगाङाव फार्स्ट सेमिफाइनाल जानानै थांबाय। देबांगाजुलि आरो गयबारि बे मोननै ब्लकनि गेजेरावहाय खेलाखौ नायना थारैनो जोबोद मोजां मोनदों। जोंनि गेजेराव लाइमोनफोरनि गेजेराव थारैनो माखासे टेलेन्टफ्रा हाबसोनानै दङ। दा बिथांमोननि बे टेलेन्टखौ जोङो बायजोआव दिहुनना लाबोनो थाखाय प्लेटफर्मनि गोनांथि जादों। दिनै तामुलपुर जिल्ला UPPLआ दिनै बे प्लेटफर्मखौ दिहुननानै जोंनि लाइमोनफोरनि फुटबल जोनायनि जि टेलेन्ट बे टेलेन्टखौ थारैनो सायख'नायनि मोनसे सुबिदा लादों। आसा खालामदों बे गेलेनायनि गेजेरजों जोङो माखासे मोजां गेलेगिरि सोरजिनो हागोन आरो उननि समफ्राव मानगोनां रुंसारि बिथां लेहराम बर' गोसोखांथियाव बे फुटबल बादायलायनाया जाहाथे थाजोर जानानै थायो आं बेखौबो हास्थायगोन। दिनै जोङो तामुलपुर जिल्ला इउथ UPPLनि बानजायनायाव 58 नं तामुलपुर बिधानसभा समस्तिनि मानगोनां बारग' MLA लेहराम बर' गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनै फाइनाल खेला आरो बे फाइनाल खेलायाव दाराङाजुलि FC बनाम सुक्लाय सेरफां FCनि गेजेराव दिनै बे खेलाया जादों आरो बेवहाय गाहाय हाबाफारि महरै जोंनि BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि बिसि मानगोनां पारुल भरालि बर' बिथाङा बाहागो लाफैनानै दिनैनि फाइनाल खेलाखौ अपेनिं खालामनानै होफैदों। बेनिफ्राय जोंनि हाबाफारि बायदियै फुंनि हाबाफारियाव जोङो जोंनि हानजानि फिरफिलाखौ बिरहोयो जोंनि तामुलपुर जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र नार्जारि बिथाङा। बेनि उनाव मानगोनां बारग' MLA लेहराम बर' गोसोखां जोलुर बादायलायनाय जि मुंख्लं बे श्रद्धान्जलि अर्थात गोसोखां बेखौ जोंनि तामुलपुर जिल्ला UPPLनि मानगोनां आफादगिरि बिपुल बसुमतारी बिथाङा दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बेनि उनाव दिनै जोङो बेखौनो बुंनांगोन दि दिनैनि जि फाइनाल खेला बे फाइनाल खेलायाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा नैबे गेलेनाय जायगायाव फैनानै बे खेलाखौ बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों। बेनिफ्रायनो जों बुंनो हायोदि दिनै लाइमोनफ्रा दिनै गेलेनाय बादायलायनायाव जों गोबां मानसिफोरखौनो गोसो गुदुंखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना बे गेलेनाय बादायलायनायखौ लानायनि गुबै थांखिखौ मा होनना बुङो? जोङो तामुलपुर जिल्ला इउथ UPPLनि जि उद्दगाव दैदेननायाव दिनै जि फाइनाल खेला जाबाय बे फाइनाल खेला बा बे खेलाखौ होनायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोङो जोंनि बिश्वजुरि जे महामारि कर'ना भाइरासआव गोग्लैनानै बहुत मानसिफ्रानो कानेक्टिभिटि गैलायै जादोंमोन। बेनि उनाव कर'ना भाइरासआ जोबनायनि उनाव अर्थात लकडाउना जोबनायनि उनाव जोङो तामुलपुर जिल्ला इउथ UPPLआ सावरायलायनानै जोङो नैबे फुटबल बादायलायनायखौ जोङो मेट्सखौ बारग' लेहराम बर' MLA बिथां जोलुर बादायलायनायखौ जोङो लानाय जादोंमोन आरो बेबायदियैनो दिनै फैयै फाइनाल खेला। बेनिफ्राय बेनि गाहाय थांखियानो जाहैबाय मा जोंनि ससियेल जि माने एन्टि ससियेल बे एन्टि ससियेलखौ जों नुनो मोनदों। किसुमान लाइमोनफ्रा ड्राग्स जानाय बा बेबायदिनो माखासे फेग्रा मुवा जों माने बहुत लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जों नुनो मोनदों। ससियेल मिडियाफ्राव जों माखासे नुनो मोनदों। बेफोरखौ जों बोरै माने खेलानि बा बेबायदिनो बेस्थ'ता दोननानै जोङो मानसिफोरखौ मोनसे मोजां थासारियाव लाबोनो हागोन बे थांखियै जों नैबे दिनैनि गेम फाइनाल बे खेलाखौ जों साननानै लानाय जादोंमोन। लोगोसेयावनो दिनै BTR सरकारा
जोंनि BTC बा BTR ओनसोलाव गासै ओनसोलावनो गासै डिस्ट्रिक्टफ्रावनो साइ सेन्टार खुलिनानै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जि बादायलायनाय गेलेमु बे बिथिंखौ जौगाहोनो थाखाय आखायाव लानायखौ जों खोनानो मोन्दों BTR सरकारनिफ्राय आरो बेबायदिनो फुटबल लाबो मोनसे माने एंगार हायै गेम अर्थात गेलेमु आयदा आरो बे गेलेमु आयदाखौ गोबां रायजो राजाफ्रानो मोजां मोनो गतिके दिनै जोङो बेखौनो बुंनांगोन जोंनि लाइमोनफ्रा जिहेतु नैबे फिल्डआव फैनानै बाहागो लाफैबाय रोजा रोजा सुबुङा बेखायनो जों बुंनांगोन मा गासै सेंग्रा सिख्लाफोरा बर्तमान गेलेनाय बे गेलेनाय हाबाफारियाव गोबां माने इन्टारेस्ट बे इन्टारेस्टखौ जों नुनो मोन्दों